फरायनाय समाव नों गाबनायाव मोदै गनायखौ उगारना होनायखौ बावबाय नामा नों ओइ नों सिख्ला जारौ समायना थांगोन नों बबे जायगायाव नायफिनासै सनाया आंखौ दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों एलपि स्कुल। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लादो। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों मिथि नार्जारी आरो स्वरां। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि डिरेक्सनखौ होदों मैथा प्रबिन बर'। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि सिंगारानो जादों नयन बरगयारी आरो बे भिडिअनि प्रडिउसारफोरानो जादों जोंसार बसुमतारी, रिंसार नार्जारी, दिवाराम बसुमतारी, मिथिसार बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि बर' ब्रादार क्रिएसन इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो बिथांमोननि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानैबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट लानानै फैबाय थायो। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव फैदो। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों दुगामारानि फिथाइ। बियो मोनसे कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान शर्ट फिल्मखौ फुलि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों अनिल, प्रेक्टिकेल, प्रिति, सनिता, बाबलु, बिस्वजित। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। बे भिडिअनि डायलगानो जादों अनिल आरो प्रेक्टिकेल। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों अनिल नार्जारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रिया एन्टारटेनमेन्ट एबा जयन्त बसुमतारी। लोगोफोर, दासिमहालागै बिथांमोननि नैबे शर्ट फिल्मखौ नायाखै अब्ला बिथांमोननि प्रिया एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायहैदो लोगोफोर आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हैदो लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै।